आं दायो दङ क'क्राझार जिल्लानि 30 नं सानजा क'क्राझार समस्तिनि इउपिपिएलनि बिजाथि लरेन्स इस्लारि बिथांनिसिम दायो दङ सरलपारा बिसायख'थि फोसावदों मेल बे हाबाफारियाव बिथाङा नुजाथिफैदों आरो दिनै जोबथा बिसायख'थि फोसावदों मेलाव बिथां इउपिपिएलनि बिजाथि लरेन्स इस्लारि बिथाङा रायजो राजाफोरनिसिम मा फोरमायो जों मिथिना लादोंनि दिनै जोबथा बिसायख'थि फोसावदों मेल नोंथांनि दैदेननायाव दिनैसिम नोंथांनि समस्थियाव बेसेबां गोख्रों जाना दं दिनै सरलपारायाव फैनानै जोबोद मोजां मोनबाय दिनै गोबां बावहाय 300निबो बारा सुबुंफ्रा दिनै इउपिपिएल हान्जायाव हाबदों बे सरलपारायाव सिगांनिफ्रायनो जोंना मोजांखा इउपिपिएल पार्टिना जे एसे एनै गुबुन पार्टियाव दङमोन बिथांमोनाबो दिनै बेयाव जगदान जाफैबाय एसे आगोलसो मानाव गेदेर बिटिआरनि चिफ मानगोनां मुस्रि प्रमद बर' बिथाङा बेहाय नुजाफैदोंमोन आरो बिथांनि जे बिबुंथि दिनै बे सरलपारा ओनसोलनि जेसेबां जेंनाफोर दङ स्कुल लामा दै लोंग्रा दै हा हुनि पाट्टा बेबादि बाथ्राफोरखौ बिथाङा बुंलांबाय जे जोंनि जे सरकार बे सोरखारा मावफुंनानै होगोन बिनिखायनो दिनै गोबां रायजो राजाफ्रा बे बाथ्राखौ मोजां मोननानै इउपिपिएल हान्जायाव बिथांमोना दिनै जगदान होफैबाय दा मिजिं थिदोङो बे सानजा क'क्राझाराव इउपिपिएलनि बिजाथि बिजेपि जिएसपि आरो मित्रजोंनि जे बिजाथि आं बाहाय गोरलैयैनो देरहानो हागोन दिनै बे जायगानि जे सावगारि बे सावगारिया बेखौनो रोखा खालामदों मन्त्रि प्रमेरानि बिथाङाबो फोरमायदों जे लरेन्स इस्लारिया सासे उन्दै गथ' आंनि फिसालाजों समाव बे नोंथाङा जेनखागोन होनना रोखा फोरमायदों बेयाव मा बुंनो सानो दा बिसायख'थियाव उन्दै गथ' गिदिरनि जेबो खोथा गैया बावहाय जे सरकार दङ काउन्सिलनि सरकार बे सरकारा इउपिपिएलनि सरकार बिजेपि आरो जिएसपिआ मदद खालामदों जेसेबां डेभेलपमेन्टनि खामानि मावगोन बे गासैखौबो सरकारासो मावो काउन्सिल सरकारा बेनिखायनो सिगां बिपिएफजों मानसिफ्रा दंमोनब्लाबो सरकारा सोलायनाय लोगो लोगो दायो रायजो राजाफ्रा इउपिपिएलजोंसो दङ बेनिखायनो बिथाङा आगोल बिपिएफनि सरकार थानाय समाव गोरलैयै देरहानो हादोंमोनब्लाबो खिन्थु एबार बिथाङा बावहाय देरहानो हानाय नंला जिहेतु गासैबो रायजो राजाफ्रा एबार इउपिपिएलजों दङ बिजेपि दैदेननाय मित्रजोंनि जे सरकार बे सरकारजोंसो दङ बेनिखायनो बिथाङा एबार बे समस्तिनिफ्राय बिथाङा बिदाय लानांसिगोन रायजो राजाया नोंथांनो मा जाहोननि थाखाय भट होना देरहाहोनांगौ थांनाय बिटिआर एकर्डनि गोरोबथा बायदियै जोंहा गोबां दफाफ्रा दाबो मावफुंजायाखै माखासेया मावफुंजाबाय जेरै हा हुनि पाट्टा बे ओनसोलाव गाहाय जेंनायानो जाबाय हा हुनि पाट्टा मोनैनि दिनै गोबाव बोसोर बाव रायजो जानाय बर' आदिबासि बा गोरखा राभाफ्रा दानिसिमबो हा हुनि पाट्टा मोनाखै फरेस्ट डिवेलार्स एक्ट थासेयावबो दिनै जोंनि सरकारा बेखौ मावफुंनो नागिरदों बिटिआर गोरोबथायावबो बे दफाया दङ बेयाव गोग्गो लोंग्रा दैनि आंखाल दिनै जोंनि सरकारनि दिनाव जिहेतु बिटिआर एकर्डआव बे दफा दङ बेनिखायनो बेखौ मावफुंनाय जासिगोन दिनै बे ओनसोलाव स्कुल प्रभिन्सियेलाइज जायाखै हाई स्कुल गंसे दङ भेन्सार एबारनि जोंनि एकर्डआव थानाय दफा बायदियै बे ओनसोलनि हाई स्कुलाबो जासिगोन बे ओनसोलाव थानाय भेन्सार स्कुलफ्राबो जासिगोन दा बेनिखायनो रायजो राजाफ्रा थांनाय एकर्डखौ बरायदों लोगोसे दानि जोंनि जे इउपिपिएलनि जे सरकार जेराव गाहाय प्रमद बर' बिथाङा चिफ जानानै मावगासिनो दं बिनि सायाव बिसास खालामनानै रायजो राजाफ्रा दिनै सोलायनायखौ लुबैदों आरो बे दफाफोरखौ मावफुंनाय जिहेतु जासिगोन आरो बे दफानि सासे बे एकर्डनि आंबो सासे सागानगिरिखाय आंनि सायावबो रायजो राजाफ्रा बिसास दङ आरो बिनिखायनो बिथांमोना बे समस्थियाव आंनो भट होगोन आरो आंखौ देरहाहोगोन प्रमेरानिया 20 बोसोर सासन खालामबाय बिथांखौ फेजेननाय गोरलै नङा माबोरै नोंथाङा फेजेननायखौ रोखा सानो 30 बोसोर बिथाङा एमएलए आरो मन्त्रि जादों सिगांनि समाव एबसुआ दुलाराय बर' फरायसा आफादा मदद खालामदोंमोन उननि समाव बिटिआरसि गोरोबथानि उनाव बिपिएफआ बिथांखौ मदद खालामदों जेब्ला सासनाव थादों बिपिएफआ अब्ला बिथांमोननि थाखाय बिसायख'थियाव देरहानाया गोरलै जादों मानोना बै समाव जों आन्दलन दङमोन आरो जोंनि आन्दलनखौ इउपिपिएलआ सापर्ट खालामनायखाय गुबुन हारिनि मानसिफ्रा बाहायखौ बारा सापर्ट खालामामोन बे पार्टिखौ नाथाय दिनै सोलायबाय आन्दलनखौ फोजोबथ'नाय जाबाय दा ओंखायनो रायजो राजाफ्रा गोजोन थासारिनि थाखाय आरोबाव जौगाखांनायनि थाखाय इउपिपिएल हान्जाखौ मोजां मोनदों आरो इउपिपिएल हान्जानि आं बिजाथि जानायखाय बिजेपि जिएसपि एजिपि सापर्ट खालामनाय हान्जानि बिजाथि जानायखाय बे
बे समस्तिनि मानसिफ्रा आंनो भट होगोन आरो देरहा होगोन जोबथा साननि दिनै फोसावदिं मेला जोबथा सान बेवहा जोंनि बे खौरांगिरिनि गेजेरजों रायजो राजाखौ मा खावलायनो सानो दाबो आंहा मोननै हाबाफारि दंबावो बिनि उनाव बिसमुरि जयपुराव आदिबासिफोरनि गेजेराव मोनसे फोसावदिं हाबाफारि दङ आं बेनि गेजेरजों बेखौनो खावलायनो लुबैदों सानजा क'क्राझाराव जेसेबां जेंनाफोर दङ 30 बोसोराव जे जेंनाफ्रा सुस्रांजायाखै BPF सरकारनि आमोलाव जे जेंनाफ्रा सुस्रांजायाखै बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखायनो सोलायनायनि थाखाय सानजा क'क्राझाराव UPPL पार्टी आंनो रायजो राजाफ्रा भट होनांगौ आंनि जे सावगारि बे सावगारिया ट्रेक्टर आंनिया 3 नाम्बाराव आंनि सावगारिया थागोन बे सावगारियाव थांनानै रायजो राजाफ्रा जेन' बयबो भटिं मेसिनाव भट होयो बेनि थाखाय आं बे समाव जोबथा रायजो राजाफोरखौ खावलायबाय